पिपल राजखान्थि दोलोआव हाबबाय इयुनावहाय बिसायख'थिफ्राव बाहागो लानायनि नोंथाङा गोसो दं नामा? मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै बिसायख'थियाव गोबां थांखि लानानै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो बेयाव हान्जानि दैदेनगिरिफोरा जे थांखि लायो बेयाव सोद्रोमा हिसाबै बे हान्जानि दैदेनगिरिफोरखौ मदद होनाया साफा साफा हान्जा दैदेनगिरि बे सोद्रोमाफोरनि बिबान। दिनैनि समाव आं बेखौ बुंनो सानादि फैगौ समफोराव राजखान्थियारि बिथिङाव माबा मोनसे बिफाव लागोन, खिन्थु बेखौ समासो फोरमायगोन। जाय समाव जों जा बिबान होयो दैदेनगिरिफ्रा बे बिबानखौ गुबै मावफुंनायासो साफा साफा राजखान्थियारि सोद्रोमाफोरनि गुबै मावनां थांखि। बेबायदियै दा नोंथांमोननि दा सोंनायनि फिननाय बेनो फैगौ समाव जानाखि सिटुएसन फैगोन बा थासारि फैगोन बेफोरजों गोरोबनानै हाबा मावनायासो फैगौ समनि इयुन जिउ दैदेननायनि मोनफा मोनफा हाबाफारि। फ्राय 2 जौथाइसिम आं खौरांगिरि जानायनि उनावहाय थांनाय साननैसो सिगां खौरांगिरिनि गासै बिबानखौ नागारनायनि उनावहाय सोलिबाय थानाय बड'लेण्ड सरकार, जाय सरकारखौ इउपिपिएल सरकारा हान्जाया दैदेननानै दिनै जोंनि ओनसोलनि रांखान्थि जौगानाय, समाजखान्थि जौगानाय, जोंनि समाजनि लाइमोनफोरनि जौगानाय, आइजोफोरनि जौगानाय, सोलोंथाइ बिथिं गासै बिथिङाव जाखिनि इउपिपिएल हान्जानि दैदेननाय सरकारा हाबा मावगासिनो दं, बे मावनाय हाबाफोरनि गासै बिथांखिफोरा जोंनि ओनसोलनि गुबै जौगानायनि थाखाय खामानि मावदों। बे खामानि मावनायखौ आं नोजोर होनानै बिथांमोननि खामानि मावनाया आंनि गोसोखौ बोदों। आं बेबायदि थांखियैनो बिथांमोननि हान्जाजों गावखौ फोनांजाबनानै समाजनि गुबै दाहाराव जों गावखौनो गाव जाहाथे साफा साफा समाजनि दैदेनगिरि, समाजनि सासे सोद्रोमा हिसाबै जों गायसननो थाखाय इउपिपिएल हान्जाया खामानि मावनायखौ नुनानै आं दिनै बिथांमोननि हान्जायाव आं दिनै हाबफैदों। बे हाबनायनि गुबै थांखिया बेनो, जों मोनसे ओनसोलखौ, मोनसे हान्जाखौ जुदि जों जौगाहोनांगौब्ला बेयाव साफा साफा सोद्रोमाफ्रा हान्जानियानो होन, सरकारनि बिबानगिरियानो होन, जों गावनो बा बिथांनो होनाय गासै बिबानखौ जोङो फारि फारियै मावफुंलांनो हाबानो जोंनि ओनसोला गुबै जौगानायाव जों बांसिन दावगानो हागोन। बे नोजोरजोंनो आं दिनै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनो, आं दिनै हाबफैदों। आरो बेनि गेजेरजोंनो जों फैगौ समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेजेराव जाखिनि जों बिथांखिफोर फोसावदों, जेरै अमा फिसिनायनि फारसे समाजखौ नोजोर बोनाय, सोलोंथाइ मिशन बायदि बायदि जानाखि दा जोंनि आथिखालाव जोंनि ओनसोलाव गोबां रोखोमनि जों गोबां रोखोमनि जौगानायनि खाबु दङ। जेरै मानास नेसनेल पार्क, रायमना नेसनेल पार्क, बेफोरबायदि बिथांखिफोरखौ जों जुदि मोजाङै रुपायन खालामोब्ला फैगौ समाव जोंनि ओनसोला मोजाङै जाफुंसार जागोन। आरो बेनि थाखाय इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जाखिनि दा दिनै जोंनि समनि गेजेराव बिथाङा जाखिनि बिथांखि फोसावदों, बे बिथांखि फोसावनायफोरखौ जोङो मोनफा मोनफानि उनाव रुपायन खालामनो थाखाय बेयाव साफ्रोमबो सुबुंफोरनि गोबां गुबुन गुबुन बिथांखि गोनां सुबुंफोरनि गोबां गोनांथार दङ। बे उसिलायैनो जोंनि समाजनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रा सरकारखौ मदद होनायजों लोगोसे हान्जाखौ फोजोबखांनायाव गोबां बिबां दं होननानै आं सानो। आं बिनिनो सासे बाहागोदार हिसाबै आं दिनै इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों।